जोङो सोंथि 2.2 थांनायनि सिगां मोनसे बां बिदाबनि लाथिख'खौ नायग्रोनांगोन। जों मा मोनसे बां बिदाबनि लाथिख'खौ बोरै दिहुनो आरो मा लाथिख'खौ फज'नानै बियो बां बिदाबनि मोनसे लाथिख' नंगौना नङा बेखौ बोरै आनजाद नायो बेखौ जों नायगोन। हमना लाबाय ओरैबायदि समानथाय दंमोन जाहैबाय जों बां बिदाबखौ माजों दिन्थिनाय जायो पि अफ एक्सजों ओरैबायदि दं जाहैबाय 5x नि किउब माइनास 2x स्क्वायर दाजाब 3x दानख' बेसेबां दङ 2 दङ। बावहाय नोंखौ मा खालामनो होगोन x नि जायगायाव बेसेबां फज'नांगौनो 1 फज'नानै बेनि मानखौ दिहुननांगौ। अब्ला मा जागोन बां बिदाबनि जायगायाव जों मा x नि जायगायाव जों मा लिरनो हासिगोन 1 लिरनो हासिगोन। बाया बा जाबाय बेहाय मा जागोन 1 नि किउब जागोन x नि जायगायाव माइनासआ माइनास थाबाय 2 आ 2 फैगोन x नि जायगायाव मा फैगोन 1 आ आरो बेयो मा जागोन स्क्वायर जागोन प्लास 3 आ 3 जासिगोन x नि जायगायाव मा फैबाय 1 फैबाय दानख' बेयो मा दं 2 दं। अब्ला जों मा मोनगोन 1 नि किउबआ बेसेबां जायो 1 नि किउब माने 1 नि किउब माने मा 1 आ मोननै सानजाबनानै दं मोनथाम 1 मोनथाम सानजाबबा बेनि फिननाया बेसेबां जायो 1 आनो जायो। अब्ला 5 सानजाबसे 5 जाबाय बेहाय 2 सानजाबसे 1 नि स्क्वायरआ 1 सानजाबसे 1 आनो जायो 2 सानजाबसे बेसेबां जाखो 2 जाबाय दाजाब 3 सानजाबसे 3 जाबाय दानख' 2 आ फैबाय। दानिया मा खालामनांगोन प्लासखौ सिगाङाव लाबोग्रोनांगोन। प्लासआ जोंना मा दङ 5 दङ आरो मा दं 3 दङ माइनासखौ उनाव लांदो माइनास माइनास दाना बेसेबां जाखो 5 जों 3 जों 8 जाबाय बेहाय बेसेबां फैगोन माइनासआव माइनास मा जाबाय प्लास जाबाय नाथाय सिगाङाव माइनास सिन फैयो बेयो 4 थाबाय 8 निफ्राय 4 थांबाथाय बेसेबां थाबाय 4 जाबाय। अब्ला दिहुननो गोनां माना बेसेबां जाखो 4 जाबाय। स' बेबायदि नोंसोर मा खालामनांगोन x नि जायगायाव फज'नानै मानखौ दिहुननांगोन आरो। नेक्स्ट नाय मावदिन्थि 3नि कुइसन नायनो जोङो मा होनदों मावदिन्थि 3आव दानख' 2 आरो 2 आ बां बिदाब दानख' 2 आरो 2 आ बां बिदाब x + 2 नि लाथिख' नंगौना नङा नायफोरनांगौ। स' बेखौ नायफोरनो थाखाय नोंसोर मा बां बिदाबा नोंसिना मा होनाय दं p of x = मा होनना लिरनो हाबाय बां बिदाबा नोंसिना x + 2 दं जेराव x लाथिख'फोरा मोनबेसे दंमोन -2 आरो मा दंमोन +2। अब्ला गिबियाव नोंसोर मा खालामनो हायो x नि जायगायाव नोंसोर मा फज'नो हागोन -2 खौ लाग्रोबाय अब्ला x नि जायगायाव -2 फज'बाय +2 जाबाय। अब्ला बेनि फिननाया बेसेबां जाखो लाथिख' जाबाय 2 निफ्राय 2 थांबा बेसेबां जायो लाथिख'। अब्ला जुदि नोङो मा मोनो बे लाथिख'खौ x नि जायगायाव फज'नानै लाथिख' मोनो अब्लाना फिननायखौ लाथिख' मोनबासो बियो बां बिदाबनि मोनसे मा जागोन लाथिख' जागोन। नेक्स्टआव मा दंमोन जोंना बेसेबां दंमोन +2 लानांगोन जोंना -2 दंमोन नङा होमबा नैबे 2 खौ लानोसै एबार। अब्ला जों मा बेहाय 2 होबाय x नि जायगायाव मा फैगोन x नि जायगायाव जों मा लिरनो हायो 2 दाजाब 2 समान बेसेबां मोनखो फिननायखौ 4 मोनबाय। अब्ला मा जाखो बेहाय मोनसे लाथिख' मोनजों मोनसे 4 मोनदों बबे मोनसे बां बिदाबनि लाथिख' जागोन। अब्ला नोंसोर माखौ होनांगोन -2 आ मा जागोन बां बिदाबनि लाथिख' जागोन आरो 2 आ मा जानाय नङा बां बिदाबनि लाथिख' जानाय नङा। मानो थाखाय मानोना बेनि दाजाब गासै एबा दानख' गासै मासो मोननांगौमोन लाथिख'सो मोननांगौमोन। अब्ला बेहाय लाथिख' मोनासै बेनि थाखाय बे मा जानाय नंला बां बिदाबनि लाथिख' जानाय नङा। अब्ला जों बेखौ मा लिरनो हासिगोन दानख' 2 आ बां बिदाब x + 2 नि मोनसे लाथिख' नाथाय 2 आ नङा। मानो नङा आं नोंसोरनो खोन्थाखाबाय आसा खालामा बुजिगोन होननानै। दानिया नायनोसै जों मा सोंथि बेसेबां 2.2 नि मा होनदों सोंथि 2.2 आव बां बिदाब 5x दानख' 4x स्क्वायर दाजाब 3 नि मानखौ नैबेहाय दिहुन x नि मानाव x नि जायगायाव बेसेबां फज'नांगौनो लाथिख' रमान नम्बर 2 आव बेसेबां x समान बेसेबां -1 आरो रमान नम्बर 3 आव x नि मानखौ बेसेबां फज'नांगौनो 2 फज'नांगौ। स' बेहाय मा बां बिदाबा बबेयो बां बिदाबा जोंना 5x दानख' बेसेबां 4x स्क्वायर दाजाब माया 3 आ। अब्ला जों बेखौ मा होननानै लिरनो हायो मावफुंथाय होननानै लिरबाय सलुसन गिभेन होनाय दं बां बिदाबा p of x = बेसेबां होनाय दङ 5x - 4x स्क्वायर प्लास मा दङ 3 दङ। स' दानिया रमान नम्बर 1 आव x नि जायगायाव बेसेबां फज'नांगौ लाथिख'। अब्ला जों बेखौ मा लिरनो हायो p of 0 = बाया बा जाबाय x नि जायगायाव बेसेबां फज'नांसिगोन लाथिख' माइनास 4 आ 4 जाबाय x नि जायगायाव लाथिख'नि स्क्वायर जाबाय स्क्वायर दंमोन नालाय प्लास बेहाय मा दङ 3। अब्ला मा जागोन 5 सानजाब लाथिख' जाबाय माइनास 4 सानजाब लाथिख' दाजाब बेसेबां 3 एन्सारखौ बेसेबां मोनखो मानखौ 3 मोनबाय। नेक्स्टआव रमान नम्बर 2 आव बेसेबां दङ रमान नम्बर 2 आव बेसेबां फज'नो होदों x समान बेसेबां फज'नांगोन -1 x नि जायगायाव। अब्ला जों बेखौ मा लिरनो हासिगोन therefore p of -1 बां बिदाबा जोंना मा दंमोन 5 दंमोन x नि जायगायाव -1 जाबाय माइनास 4 आ 4 जाबाय x नि जायगायाव -1 नि स्क्वायर प्लास बेहाय मा दङ 3 दङ। अब्ला मा जानाय 5
बा सानजाबसे बा जाखाबाय माइनास दं नालाय सिगाङाव माइनास 5 फैबाय माइनासा माइनासजों थागोन मानो थाखाय माइनासनि स्कुवेरा मा जायो प्लास जायो अब्ला 4 सानजाबसे 4 जाबाय दाजाब बेहाय मा दङ 3 दङ दानिया मा जागोन माइनास सिगाङावबो माइनास उनाव माइनास थायोबा बिसोर मोननै अनजिमाया मा जायो दाजाबो नाथाय सिगाङाव मा सिन फैयो माइनास सिन फैयो प्लास 3 अब्ला जों बेसेबां मोनखो 3 दानख' 9 समान बेसेबां मोनगोन माइनास बेसेबां 6 रमान नम्बर 3 आव x नि मानखौ बेसेबां फज'नो होदों 2 फज'नो होदों अब्ला बां बिदाबा मामोन p of मा जासिगोन x नि जायगायाव 2 जाबाय बां बिदाबा जोंना 5 मोन x नि जायगायाव मा फैबाय 2 फैबाय दानख' 4 आ 4 दंखायो x नि जायगायाव मा जाबाय 2 आ स्कुवेर प्लास मा जाबाय बेहाय 3 जाबाय स' बेहाय मा लिरनो हागोन जों 5 सानजाबनै बेसेबां जायो 10 जाबाय 2 नि स्कुवेरा बेसेबां 4 जाबाय 4 सानजाब 4 बेसेबां 16 दाजाब बेसेबां 3 अब्ला मा जागोन प्लासखौ सिगाङाव लाबो माइनासआ उनाव थागोन 10 जाबाय दाजाब माया प्लास 3 आ दानख' 16 अब्ला बेहा मा जागोन 13 दानख' 16 समान एन्सारखौ बेसेबां मोनगोन माइनास 3 मोनगोन स' जोंना मा कुइसन नम्बर 1 नि एन्सारा बेखिनियावनोसै नेक्स्ट नायगोन जों कुइसन नम्बर 2 कुइसन नम्बर 2 जोंना मा होनदों गाहायाव होनाय मोनफ्रोमबो बां बिदामनि थाखाय p of x दङबा x नि जायगायाव y दंबा y नि जायगायाव बेसेबां लाथिख' फज'नांगोन आरो सोलायस्लुनि जायगायावनो फज'नांगोन आरो p of 1 p of 2 खौ फज'नानै मानफोर दिहुननांगौ रमान नम्बर 1 आव मा दङ p of y इक्वल टु बेसेबां y स्कुवेर माइनास y प्लास 1 दङ गिबियाव नों मा y नि जायगायाव लाथिख' फज'नांगोन बेनि उनाव 1 फज'नांगोन बेनि उनाव मा फज'नांगोन 2 फज'नांगोन मोनथाम दिहुननांगोन बेनि थाखाय स' जों एन्सारखौ जागायनोसै अब्ला जों मा मावफुंथाय होननानै लिरबाय बेखौ बां बिदाबा होनाय दं जोंना p of y इक्वल टु बेसेबां y स्कुवेर माइनास y प्लास मा दङ y फार्स्टआव मा दिहुननो दं जोंना फार्स्टआव p of बेसेबां फज'नांगौनो लाथिख' y नि जायगायाव बेसेबां फज'नांगौनो लाथिख' फज'नांगौ अब्ला जों मा जागोन बेहाय 0 नि स्कुवेर माइनास 0 प्लास बेसेबां 1 अब्ला लाथिख'नि स्कुवेरा लाथिख'खा लाथिख'जों लाथिख' दानख'बा लाथिख'आनो अब्ला बेसेबां लाथिख' प्लास 1 अब्ला एन्सारा बेसेबां मोनखो 7 मोनबाय नेक्स्टआव जों बेसेबां फज'नांगोन बे बां बिदाबावनो नेक्स्टआव जों बेसेबां फज'नांगोन p of बेसेबां फज'नांगोन होनदोंमोन 1 फज'नांगोन 1 फज'बाय जोङो बां बिदाबा जोंना मामोन y स्कुवेरमोन अब्ला y नि जायगायाव मा जाबाय 1 आ स्कुवेर जाबाय दानख' y नि जायगायाव 1 जाबाय प्लास मा दङ 1 अब्ला मा 1 नि स्कुवेरा बेसेबां 1 आनो दानख' 1 दाजाब बेसेबां 1 1 निफ्राय 1 थांबा लाथिख' दाजाब 1 फिननायखौ बेसेबां मोनखो 1 मोनबाय p of 1 नि मानखौ बेसेबां मोनबाय 1 मोनबाय p of 0 नि मानखौ बेसेबां मोनखो 1 मोनबाय स' दानिया जों मा खालामनांगोन p of बेसेबां फज'नांगोन 2 फज'नांगोन मोनसे दंमोन p of 2 फज'नांगौ होननानै अब्ला मा जागोन y नि जायगायाव मा जागोन 2 आ मा जाबाय स्कुवेर दानख' y नि माना बेसेबां 2 प्लास बेसेबां 1 अब्ला मा जागोन 2 नि स्कुवेरा बेसेबां जाखो 4 दानख' 2 दाजाब बेसेबां 1 दानिया मा खालामनांगोन प्लासखौ सिगाङाव लाबोदो 4 दाजाब 1 दानख' 2 समान 5 दानख' 2 समान बेसेबां मोनखो एन्सारखौ 3 अब्ला मा मोनखो देयारफर p of 0 नि मानखौ बेसेबां मोनखो 1 मोनबाय p of 1 नि मानखौ बेसेबां मोनखो 1 मोनबाय p of बेसेबां 2 नि मानखौ बेसेबां मोनखो 3 मोनबाय स' रमान नम्बर 2 बेबायदि दङ समानथाया अब्ला जोंना नैबेनो बां बिदाब जाखाबाय नङा होमबा मावफुंथाय होननानै लिरखाबाय आं डाइरेक्ट अब्ला मा खालामनांगोन p of गिबियावनो मा खालामनांगोन p of बेसेबां 0 फज'दो t नि जायगा सोलायस्लुनि जायगायाव बेसेबां फज'नांगौ लाथिख' फज'नांगौ अब्ला जोंना सोलायस्लुआ बेहाय मा t आ 2 आ 2 फैबाय प्लास t नि जायगायाव मा फैबाय लाथिख' प्लास 2 लाथिख'नि स्कुवेर दानख' लाथिख'नि मा जागोन किउब जागोन अब्ला 2 आ 2 जाबाय दाजाब लाथिख' लाथिख' हासै 2 सानजाब लाथिख' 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 दाजाब लाथिख' दानख' लाथिख' समान बेसेबां मोनखो 2 मोनबाय जोङो जुदि जोङो मा फज'यो p of सोलायस्लुनि जायगायाव लाथिख' फज'यो अब्लाना फिननायखौ बेसेबां मोनखो 2 मोनबाय दानिया जों बे बां बिदाबावनो p नि जायगायाव जों बेसेबां फज'नांगौ सोलायस्लुनि जायगायाव जों p of बेसेबां फज'नांगोन 1 फज'नांगोन अब्ला t नि जायगायाव जों बेसेबां फज'नांगौ 1 फज'नांगौ अब्ला जोंना मामोन 2 प्लास t नि जायगायाव बेसेबां फज'नांगोन 1 फज'बाय
प्लास नैया 2 दङ पिनि जायगायाव जों मा 1 नि स्क्वायर जाबाय दानख' टिनि जायगायाव 1 फैबाय अब्ला मा मोनगोन 2 नैया 2 जाबाय 2 1 दाजाब 2 1 नि स्क्वायरा 1 आनोखा 2 आ 2 फैबाय दानख' बिया मा दं 1 दं अब्ला प्लास प्लास खालामजोबो 2 3 4 5 जाबाय 5 निफ्राय 1 थांबा बेसेबां मोनगोन फिननायखौ 4 मोनबाय आरो मोनसे दंबावो स' नोंसोरो बेखौ खालामबानो जाबाय p of 2 होननानै रमान नम्बर 3 आव दङ बां बिदाबा p of x equal to मा दङ x cube बयनिख्रुइबो गोरलैसिन बियो अब्ला गिबियाव मा फज'नांगौ x नि जायगायाव p of बेसेबां 0 फज'नांगौ नङा होमबा अब्ला x नि जायगायाव लाथिख'नि क्यूबआ बेसेबां जायो लाथिख' जाबाय नेक्स्टआव बेसेबां फज'नांगौ p of x नि जायगायाव बेसेबां फज'नांगोन 1 सोलायस्लुनि जायगायाव अब्ला x नि जायगायाव 1 नि मा जागोन क्यूब जागोन x नि जायगायाव जों 1 फज'बाय 1 नि क्यूबआ बेसेबांनो 1 आनो आरो मोनसे दंबावो x नि जायगायाव जों बेसेबां फज'नांगौ 2 फज'नांगौ अब्ला x नि जायगायाव 2 फैबाय क्यूब दं नालाय क्यूब फैबाय 2 नि क्यूब माने मा 2 आ मोनसे सानजाबनानै दं 3 अब्ला 2 सानजाबनाय 4 4 सानजाबनाय बेसेबां 8 एन्सारा बेसेबां जाबाय 8 जाबाय स' बेबायदि दिहुननांगोन माखासेखौ नोंसोरनो खालामदो न'आव नेक्स्ट नायगोन जोङो कुइसन नम्बर बेसेबां 3 कुइसन नम्बर 3 आव मा होनदों गाहायाव होनाय बां बिदाबफोरनि साखाथियाव दिन्थिनायफोरा लाथिख' नंगौना नङा थारनायफोर जों दहाय मा होनदोंमोन लाथिख'खौ बोरै आनजाद नायो बेनि लाथिख' नंगौना नङा बेनि मानखौ फज'नानै होनांगौ x नि मान होनाय थायोबा x नि जायगायाव फज'नानै होनांगोन y होनाय थायोबा y नि जायगायाव फज'नानै होनांगोन आरो बिसोरनि दाजाबगासे एबा दानख'गासे मा जानांगोन लाथिख' जानांगोन अब्लानासो बि मा जागोन बां बिदाबनि मोनसे लाथिख' जागोन अब्ला जों दानिया कुइसनखौ नायदिनि स' जोंना कुइसना बेनो होनाय दङ p of x equal to बेसेबां 3x plus 1 x equal to x नि जायगायाव बेसेबां फज'नांगौनो दानख' बेसेबां 3 बाहागोनि से अब्ला जों बेखौ बोरै लिरनो हायो जोंना होनाय दं मावफुंथाय p of x equal to जों मा लिरबाय 3x plus 1 जेराव जों मा x नि जायगायाव जों बेसेबां फज'नांगौनो माइनास बेसेबां 3 बाहागोनि से अब्ला दानिया जों मा खालामसै p of बेसेबां माइनास बेसेबां 3 बाहागोनि से फज'बाय x नि जायगायाव अब्ला जों 3 3 जाबाय सानजाब 3 जों x जों सानजाबना दंमोन x नि जायगायाव जों बेसेबां फज'नांगौ दानख' बेसेबां